काफी दिनों से चलती रही है। नहीं नहीं हो गया। आपको पता नहीं किसने बताया? अभी गवर्नमेंट बनाया। माफोरा बा सोरबा बिजाथिफ्रा बा जोंनि बर' हारिनि माखासे मानसिफ्रा बड'लेण्ड जानायखौ नुवाखै नामा? दा जोंना बड'लेण्डआ जाबायानो। दा अब्ला नैबे भिडिअखौ जों नायनानै लाग्रोनि। अब्ला बिनि उनाव आं नोंथांमोननो फोरमायगासिनो दं आरो जायफ्रा जानला मोनला कमेन्ट खालामनो नाङा भिडिअखौ फुरायै नायजोब। खुलुमबाय, आं धनस्रि जिल्लानिफ्राय सफैबाय। खुलुमबाय, जोङो मेघालय हादोरसा बर' थुनलाइ आफाद, जोङो गार' हिल्सनिफ्राय। खुलुमबाय, जों कार्बि आंलं जिल्ला जानानै फैदों। खुलुमबाय, जोङो गुवाहाटी जिल्ला जानानै फैदों। हारिमु जानानै आंबो मेघालयनिनो थुनलाइ आफादनिफ्राय फैदों। मेघालयनि गार' हिल्सनिफ्राय। खुलुमबाय, जों कार्बि आंलं दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय फैदों। साराबो खुलुमबाय, आं सालबारि जिल्ला हारिमु आफादनिफ्राय फैदों जाहैबाय। आरो नैबेनो जोङो दा गेटआव मोनफैबाय इन्दिरा गान्धी स्टेडियामाव, नाथाय गेटखौ खुलियाखै, रावबो गैथ'वा। 11 बाजियावसो जागोन होनदों। दा नैबेखौ नायदो रायजोफ्रा। नों बबेनिफ्राय फैदों? मामा, आं लखिमपुरनि। नोंथाङा नुयो खोमा। मा जानानै फैदों? आङो दा हारिमुनि, आसलथे आं डिस्ट्रिक्टनि हारिमुनि आफादगिरि। आं गासैखौबो दैदेननानै लाना फैदों मोसागारग्राफोरखौ। बास। बबेनिफ्राय फैदों? खुलुमबाय, आं बिस्वनाथ जिल्लानिफ्राय फैदों, हारिमु आफादनि नेहाथारि जानानै। गोजोन्थों। दा नै जों नुबाय, नैबे बेनो गेटआ। नै जों नुसिगोन। नै गेटआ खुलियाखै, गेटआ खुलिहां जादों, खुलियाखैनो दा। दाबो खुवायानो खाराखै, नै फैहांगासिनो दं। खुवायानो खाराखै। जों मोनफैबाय, नै दासो मोनफैदों। मानसिफोर नुदों आरो फैगासिनो दं रायजो राजाफ्रा। सोरो? नहीं खुले। किस टाइम तक का प्रोग्राम? 11 बजे से प्रोग्राम। 8 बजे तक? नहीं 11 बजे होगा। ये 8 नंबर स्टेडियम, 8 नंबर दौराव, 9 नंबर दौराव, 9A, 7A, 9A, 7A, 9A बे नम्बरावनो जागोन। बड'लेण्ड फेस्टिभेल बा महोत्सव, बड'लेण्ड महोत्सवआ जागोन, जानो थांगासिनो दं। दा सम जाथ'यैखाय रायजोफ्रा दरखंआव दं, जों सिङाव हाबमोनथ'वाखै। बोडोलैंड की तो मांग काफी दिनों से चलती रही है। नहीं हो गया, हो चुका है। हमने तो सुना नहीं, कहा हो गया। वो तो चलते रहेगा। आपको पता नहीं किसने बताया? अभी गवर्नमेंट बनाया। बे सिङावनो जागोन। नै बे सिङावनो जागोन। दा रावबो गैथ'वा, टाइम जायैखाय फैथ'वाखै। आप अपना स्टाफ जल्दी डिप्लॉय करोगे कि मेरा बेंग्राफ्राथ' फैबायानो। इंग्लिशाव बड' जाहैबाय।